बिथांनि बे नमिनेशन होनायखौ जों कुनु पट्टायै ग्रहण खालामनो हाया। धीराज नारायण देव गावखौ बेस्ट होननानै बियो एसटी सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेक्शन खालामनानै लानानै बे मैया क'क्राझार लकसभा समस्टिनि थाखाय जे एसटी रिजार्भ खथायाव बियो नमिनेशन होदों। एनडिपिनि फैसाफ्रा लनसो नोंसोरनि माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबीन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया। युजि ब्रह्म डांगरियार कथा मैं उत्तर दिम कारोबा भय भाबुकी धुमकी मृत्यु और लाश पुआ बर्तमान इबुर कथा विक्रम दैमार चिंताय करा नाय। युजि ब्रह्म डांगरियार कथा मैं उत्तर दिम कारोबा भय भाबुकी धुमकी मृत्यु और लाश पुआ बर्तमान इबुर कथा विक्रम दैमार चिंताय करा नाय। मैं जुदि इबुर कथा चिंता करिले हेतेन कितियाबाए विक्रम दैमारी घरते थाकी पाले आराम से बही थाकिलो হয়। বিটিসির কারণে মাত মাতি আছো বিটিসিক বচাবৰ কাৰণে আৰু এই কাৰাগাৰত বা জেলত 91 দিন মই থাকি আহিলো। এই 91 দিন থাকি অহা জেলত যেটো মই থাকি আহিলো ইয়াৰ উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই। ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময় দিন তাৰিখ পুৰা তেনাত হৈ আছে। এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দি দিম। কাৰোবাৰ ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া নাই। दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट बे जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटी समस्ति जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे व्यक्ति माने उदालगुरिखौ कुनु मते डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो माने एन्टी बिटिसि मानसि बियो। अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ। बे दिलीप शइकिया सारा कुनु मते बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै। गरसेबो अन्थाइ बे गाराखै। एटाव हिल पेलवा नाय आमार बिटिसि 5 बोसोराव 5टा हेलु पेलवा नाय गरसेबो अन्थाइ बे 5 बोसोराव जोंनि गाराखै। अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभलप खालामगोन। माने लिखा थाकिबा লাগিব जे बिटिसि माने उदालगुरि समस्ति लिखा थाकिलेহে ই समस्ति হবা লাগে বুলি তেওঁ কৈছে। পিছে डेभलप কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিবা লাগিব। उदालगुरिত মানে লিখা থাকিবা লাগিব। उदालगुरि डेभलप কৰিবা লাগে বুলি उदालगुरिया डेभलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बि डेभलप खालामगोन। अब्ला नायदो जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला। जायफ्रा दिनै दिलीप शइकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन। दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ। दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे ट्राइबेल इउनिभारसिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै। बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै। सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि बेयावनो थां मानो होनजादों बुङाखै दिल्लीयाव। आरो होनाङा होनग्राया बेनो दिल्लीयाव सोर थायो बेसो थायो। दिल्लीयाव बे दिलीप शइकियासो थायो। बिनिखायनो दिल्लीयाव उदालगुरियाव इउनिभारसिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय। NIT जिथु इमान गिदिर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन बेयो मा होनजाखो सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो NIT गायसननायनि कुनु माबा गैया पलिसि गैया होनजाबाय। सिलचराव थां होनजाबाय। रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो दिल्लीयाव बुंग्रा गैया। दिल्लीयाव दिलीप शइकिया बुङासै हयथ' बियो बुंबाय बेफोरखौ होनाङा खाथि खाथियावनो दंखाजोबो। सोरनियाव सोंगोन बिनियावसो सोंगोन। उदालगुरिया क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा सोर बुंगोन एमपियासो बुंगोन। इउनिभारसिटि तेजपुर इउनिभारसिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा दिल्लीयाथ' मिथियाना नों लकेल एमपियासो मिथिगोन। लकेल एमपियासो दिलीप शइकिया बिथाङानो नाङा होनना बुंबाय ब्रा बिथाङानो होनाङा होनना बुंबाय। अब्ला नायदो इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंलाय।
लेखायानो दंजोबो गासिबो पजिटिभ नङा डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय तेजपुराव थां सिलचराव थां बङाइगावआव थां एनडिबिनि फैसाफ्रा लनसो नोंसोरनि ओइ माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबीन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया फिट नङा गासिबो पजिटिभ नङा अबा बेखौ सोर बुंगौ दिल्लीयाव बेसो बुंदो जानाङा होननानै बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय दिलीप शइकियानो कुनु मते जों भट होनो हाया जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे पृथ्वीराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेक्सन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पट्टायै ग्रहण खालामनो हाया मानोना हिस्ट्रिकेलि बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्ड बिसोरनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो बिसोरो राजबंशी कमिउनिटि आरो राजबंशी हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसोरनाव दं जेब्लानाखि बियो हाइ स्कुलखौ डन बस्क' हाइ स्कुल क'क्राझाराव फरायो बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंशी होननाय दं आरो बे राजबंशी माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समस्ति क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो भट जुजिनांबाय बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय बे जाहैदों पृथ्वी नारायण देब बे जाय राजबंशी मानसि बिनि कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै बिभिन्न राजनीति दल संगठन बयबो जेके पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देब मेसआ जिहेतुके एसटि नङा शिड्युल ट्राइब प्लेन्सनि बेयो मानसि नङा नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो नोंथांमोनहा ज' जा जोंखौ मदद हो नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटफोरखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिआइ खालामहैगोन बियो माबे डकुमेन्ट्सनि बेसिसाव मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ जों बेखौबो नागारहैगोन आरो जोंहा गोबां खामानि दंबावो जों मावलांबाय थागोन जोङो एनि हाउ पृथ्वी नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन आं बेखौनो खावलाय फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 तारिखआव रिटार्निं अफिसार क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं बाहायबो जोङो आपल'ड खालामगोन एसेनोसै ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ কথা মই উত্তৰ দিম কাৰোবাৰ ভয় ভাবুকি ধুমকি মৃত্যু আৰু লাজ পোৱা বৰ্তমান এইবোৰ কথা বিক্ৰম বেমাৰ চিন্তাই কৰা নাই মই যদি এইবোৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন কেতিয়াবাই বিক্ৰম বেমাৰী ঘৰতে থাকি পেলাই আৰামছে বহি থাকিলে হয় বিটিচিৰ কাৰণে মাত মাতি আছো বিটিচিক বচাবৰ কাৰণে আৰু এই কাৰাগাৰত বা জেলত 91 দিন মই থাকি আহিলোঁ এই 91 দিন থাকি অহা জেলত যিটো মই থাকি আহিলোঁ
ইয়াত উত্তৰে মই এতিয়ালৈকে দিয়া নাই ইয়াৰ উত্তৰ দিবলৈ সময় দিন তাৰিখ পুৰা তেনাত হৈ আছে এইবিলাকৰ উত্তৰ মই পিছত দি দিম কাৰোবাৰ ভয় ভাবুকি মই শুনিবলৈ বা ভয় খাবলৈ মই কোনো সময়ে দিয়া নাই दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट बे जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटि समस्ति जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे व्यक्ति माने उदालगुरिखौ कुनु मते डेभेलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो माने एन्टि बिटिसि मानसि बियो अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ बे दिलीप शइकिया सारा कुनु मते बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय बे फैयाखै गरसेबो अन्थाइ बे गाराखै एटाव हेल्प पेलवा नाय आमार बिटिसि 5 बोसोराव 5टा हेल्प पेलवा नाय गरसेबो अन्थाइ बे 5 बोसोराव जोंनि गाराखै अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभेलप खालामगोन माने लेखा थाकिबा লাগিব जे बिटिसि माने उदालगुरि समस्ति लेखा থাকিলেহে ই সমষ্টি হ'ব লাগে বুলি তেওঁ কৈছে পিছে डेभेलप কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিব লাগিব উদালগুৰিত মানে লিখা থাকিব লাগিব উদালগুৰি डेभेलप কৰিব লাগে বুলি उदालगुरिया डेभेलप जानांगौ होनना लिरनाय थाबासो बि डेभेलप खालामगोन अब्ला नायदो जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला जायफ्रा दिनै दिलीप शइकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बे ट्राइबेल इउनिभार्सिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि बेयावनो थां मानो होनजादों बुङाखै दिल्लीयाव आरो होनाङा होनग्राया बेनो दिल्लीयाव सोर थायो बेसो थायो दिल्लीयाव बे दिलीप शइकियासो थायो बिनिखायनो दिल्लीयाव उदालगुरियाव इउनिभार्सिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय NIT जितु इमान गिदिर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन बेयो मा होनजाखो सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो NIT गायसननायनि कुनु माबा गैया पलिसि गैया होनजाबाय सिलचराव थां होनजाबाय रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो तेजपुर माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो दिल्लीयाव बुंग्रा गैया दिल्लीयाव दिलीप शइकिया बुङासै हयथ' बियो बुंबाय बेफोरखौ होनाङा खाथि खाथियावनो दंखाजोबो सोरनियाव सोंगोन बिनियावसो सोंगोन उदालगुरिया क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा सोर बुंगोन एमपियासो बुंगोन इउनिभार्सिटि तेजपुर इउनिभार्सिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा दिल्लीयाथ' मिथियाना नों लकेल एमपियासो मिथिगोन लकेल एमपियासो दिलीप शइकिया बिथाङानो नाङा होनना बुंबायब्रा बिथाङानो होनाङा होनना बुंबाय अब्ला नायदो इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिलीप शइकियानो भट होनांगौ होनना बुंलाय लेखायानो दंजोबो गासिबो पजिटिभ नङा डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय तेजपुराव थां सिलचराव थां बङाइगावआव थां NDBनि फैसाफ्रा लनसो नोंसोरनि माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबीन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया फिट नङा गासिबो पजिटिभ नङा अब्ला बेखौ सोर बुंगौ दिल्लीयाव बेसो बुंदो जानाङा होननानै बिनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय दिलीप शइकियानो कुनु मते जों भट होनो हाया जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे पृथ्वीराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो ST सार्टिफिकेट चिरांनि DC अफिसनिफ्राय कालेक्सन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जे ST रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पट्टायै ग्रहण खालामनो हाया मानोना हिस्ट्रिकेलि बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्ड बिसोरनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो MOBC कमिउनिटिसो बिसोरो राजबंशी कमिउनिटि आरो राजबंशी हिसाबै MOBC सार्टिफिकेट बिसोरनाव दं जेब्लानाखि बियो हाई स्कुलखौ डन बस्क' हाई स्कुल क'क्राझाराव फरायो
बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंशी होननाय दं आरो बे राजबंशी माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समष्टि क'क्राझारखौ गोदोबो नबसरनिया एबा हिरासरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुत जुजिनांबाय बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय दिनै आरो बे हिरासरनिया एबा नबसरनिया जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरासरनिया ओंखारबाय बे जाहैदों पृथ्वी नारायण देब बे जाय राजबंशी मानसि बिनि सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै बिभिन्न राजनीतिक दल संगठन बयबो जेके पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देब मेसआ जिहेतुके एसटि नङा शिड्युल ट्राइब प्लेन्सनि बेयो मानसि नङा नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो नोंथांमोनहा ज' जा जोंखौ मदद हो नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटफोरखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिआइ खालामहैगोन बियो माबे डकुमेन्ट्सनि बेसिसाव मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ जों बेखौबो नागारहैगोन आरो जोंहा गोबां खामानि दंबावो जों मावलांबाय थागोन जोङो एनि हाउ पृथ्वी नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन आं बेखौनो खावलाय फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 तारिखआव रिटार्निं अफिसार क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं बाहायबो जोङो आपल'ड खालामो एसेनोसै